जिल्लानि रौमारी दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साफागुरिनिफ्राय मालिबिथा थांनाय लामाया फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनिनो रायजो राजाफोरा गोबां हाद्रि बालानि गेजेरजों भुगिनांनानै दं। बिनिनो हेंथायै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारी दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों आरो बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि जोंहा डाम्पार मालिक एबा फालांगि मावग्राफोरजों जेबो जेंना सुथुर गैया, नाथाय फरायसालियाव थांनो थाखाय फरायसाफोरा गोबां हाद्रि बालानि जेंना भुगिनांनायजों लोगोसे माब्लाबा डाम्पार सालायनाया गोबां गोख्रैथिनि सालायनायनि जाउनाव फरायसाफोरा डाम्पार गारिजों सौग्रावनो नागिरो होननानै फरायसाफोरजों लोगोसे रौमारी दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा खौरांनि गेजेरजों अजद दिखांदों। लोगोसे थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय फुङाव खनसे बेलासियाव खनसे दै सारनानै होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामदों। दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायखो जों मोनथिनानै लानि। स्टुडेन्ट थांनाय मानाय ओमफ्राय जोंबो हाथाय बाजार जानायाव गाज्रि जायो आरो दा बिदिनो गगा मोननाय गुजुनाय जालांजोबो आरो बयबो गथ'फ्राबो दिगदार मोनो। बे जेंनाया माने बिदिनो गोबावसै आरो जानायालाय बिदिनो गोबावसै। थांलाय फैलाय खालामग्रा गुबुन सुबुंफ्रा माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो आरो बहुदनो हाद्रि बालायाव आरो बयबो बिदिनो खुगा मेगन गन्थं खोबथेनानै थाबायना गथ'फ्रा ओमफ्राय गाज्रि जायो आरो स्टुडेन्टफ्राबो आरो गासिबो हाद्रि बालायाव बिदिनो दा नोंथांमोना मा लुगैदों? मा जेंनानि सायाव मा सुस्रांजानायखौ लुगैयो? जोंनो मोजां लामाखौ नांगौ ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय कलेज थांलाय फैलाय मोजां लुगैदों आरो जों दा बिदिनो डाक्टाराव थांनाय मानाय डिलिभारि लांनाय मानाय मोजां लामाखौ नांगौ आरो जोंनो दा। आंनि बुंनाया बेनो गोजोननाय जाबाय आरो दा। बहुत असुविधा असुविधा केनेকুৱা स्कुলত যাওয়া সময়ত थांलाय फैलाय जाबा जोङो मा होनोमोनलाय लामा थांलाय फैलाय जाबा जोङो डाम्पारा जोबोद फैयो ओमफ्राय बेयावहाय मा होनोमोनलाय जोङो हाद्रि जानांगौ जायो आरो ओमफ्राय बेयावनो जोङो सोरबा गगा मोननाय लोमजानाय जायो आरो ओमफ्राय बे लामाया मा होनोमोनलाय जों साइकेलजों फैयोना बियो बाज्ल' जानानै ओमफ्राय जोङो मा होनोमोनलाय साइकेला थाब गाज्रि जानो हमो सोरनाबा लिक जालाङो ससेनिफ्रायनो। गारिया माने मालाबा सौग्राव खालामो नामा? बिदिथ' बारा जाया आरो सोरनाबा जायो सोरबा ओमफ्राय मा होनोमोनलाय बे मा होनोमोनलाय सोरबा खमजुरिथ' थायोना बिसोरो मा होनोमोनलाय एसे लामा बाज्ल' जाबा सोरबा गोलैयो आरो बिदिनो। नोंसोरो मा लुबैदों दा? जोंनो लामाखौ मोजां नांगौ आरो जोङो डाम्पार खारनायखौ स्पिडखौ खमायनांगौ मानो होनोबा जोङो डाम्पारनि हाद्रि जानांगौ जायो मानो होनोबा ओमफ्राय बेयावनो सोरबा लोमजानाय आरि जायो। बेसे गोजान फैयो स्कुलाव? जोङो बैयो सापागुरिनिफ्राय बिसिबां फैयो जों ओमफ्राय सोरबाथ' ओइ बे साब्राकाटानिफ्राय इसिबां फैयो ओमफ्राय सोरबा बै माबानिफ्राय फैयो कालिगाव साइकेलजों फैयो। सिखावनाय हाबाफारि रौमारी दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि रायजो राजा आरो साखाथिनि माखासे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गासैबो बाजार गलानि दैदेनगिरिफोर माखासे इन्टेलेक्सुयेल जोङो बे धरना लामा ब्लक खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि उद्देश्यआनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजा फरायसा गासैबो बे जाथायाव दिनै हाद्रि बालानि जाथायाव जोङो गोग्लैसोनानै दङ। साखाथि बाखाथियाव थाग्रा जोंनि रायजो राजा आइ आफामोना जानाय लोंनायनिफ्राय गोबां भुगिनानै दं, बेराम आजार गोग्लैनानै दं। बिनिखायनो जोङो गोबांबार जिल्ला बेंगिरि आरो गोबां बार जोङो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो, अब्लाबो बिथांमोना बे सलुसनखौ दिनैसिम मावनानै होआखै। बिथांमोनजों रौमारी दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जख'न्दाय जदोंमोन। बेहाय बिथांमोना रादाय होदोंमोन जे बिथांमोना मोनसे रिसुलुसन पास खालामदोंमोन। बिथांमोना जेब्लासिम लामा जायागौमानि बिथांमोना दै होनानै होगोन बेखौ बिथांमोना रोखायै रिसुलुसनाव पास खालामदोंमोन। नाथाय दिनै गोबां मेम'रेन्डाम गोबां सावरायनायनि उनावबो दिनैसिम बे समस्याया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिजों जोङो बुंनो सानदों जाहाथे बे लामा जायागौमानि जाहाथे डाम्पार ट्रेक्टर बायदि खारनाया बन्द' जानांगौ आरो जोंनो बे लामायाव जाहाथे सानसेयाव खेबनै दै होनानै होयो फरायसाफोरनि थाखाय, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय।
हान्था मेला खालामग्रा गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा माबायदि खस्थ' मोनलाङो? दिनै हान्था मेलानि खेथ्रआव बुङोबा जोंहा गोबां फालांगिरिफोर दङ, गोबां गुबुन जायगाफोरनिफ्राय दङ। बिथांमोना हाद्रि बालाजोंनो लामाखौनो नुनो हाया, बिराद भुगिनानै दङ, मालाबा एक्सिडेन्टबो जालायलाङो। दा बेनिखायनो बे समस्यायाव गोबां गोग्लैनानै दङ। नोंथांमोना माबायदि जुदि नोंथांमोननि दाबिखौ जेंनाखौ सुस्रांनानै होआबा नोंथांमोना माबा थांखि लागोन नामा उननि समाव? जुदि जेंनाखौ सुफुंनानै होआब्ला दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों आरो रायजो राजाफ्रानो डिसिसन लादों जेब्लासिम लामाया बा बे समस्याया जाया बिथांमोना माब्लाबाबो बे डाम्पार